दावहारु गारलाबाथा बसुमतारी बिथांनि 24थि रुंसारि सान आरो जाय सानखौ लानानै बेवहाय गारलाबाथा मेमरियेल चेरिटेबल ट्रास्टजों लोगोसे रामफलबिल दख'रानि बानजायनायाव बे बोसोराव खेबसे जितु 7 सेप्तेम्बर खालि दिनै बिथांनि थैनाय सानखौ जयै जों फालिनाय जादों आरो बेवहाय गुबैयै जों बयहाबो मोनसे गोसोखांथि फैयो जिहेतु बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरिमोन आरो बेवहाय दिनै मोनसे माहारियारिबाद फोजाखांनायजों लोगोसे माहारियारिबादनि सिन्थाधाराखौ गायसननानै बर' माहारिया गावनि हारिमु गावनि सोदोमस्रि आरो गावनि गासिबो दोरोंखान्थिखौ लानानै माहारियारिबादखौ लानानै दावगालांनायनि मोनसे खाबुखौ बिथांमोनहा गायसननानै गालांदों आरो बिनिखायनो दिनै बिथांजों जि जाथिनि कन्ट्रिबिउसन होलांनाय बिथांनि जे होलांनाय आरो बेवहायनो बिथांमोना बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मजों लोगोसेयै बायदि सम खैदां खैफोदाव दिनै माहारिनि जि जा बेन्दोंजों लोगोसे माहारिखौ बेंनायजों लोगोसे बिथांमोनहा गोबां खामानि मावलांदों आरो बिनिखायनो दिनै बेवहाय ट्रास्टनि गेजेरजोंनो जा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै दिनै माहारि दाफ्रामनायनि जे खामानि बे हाबाफारिखौ जोङो लालांबाय थायो आरो बिनिखायनो बिथांमोना साफा साफा माहारिनि थाखाय थुलुंगानायनि नेरसोन होननानै जों साननो हायो आरो बिथाङा सासे गिनो रोङै आरो मेंनाय गैयै सासे दैदेनगिरिमोन आरो बिनिखायनो दिनै बिथांनि जे ट्रास्टआ बिमुं दोननाय दावहारु गारलाबाथा बसुमतारी बिथांजों बेयो मोनसे खाब जाफ्लेनाय राव एबा सोदोब दा बिनिखायनो जों बयबो माहारिनि गोदान लाइमोन जेनेरेसना जों बेखौ गोसोआव लाबोनांगोन जाहाथे जोंनि साफ्रोमबो बेबादि बिर एबा जोंनि साफ्रोमबो सासे दावहारु हिसाबै दैदेनलांनाय हारिखौ दैदेनलांनाय हारिनि लामा बेखेवलांनाय बिथांमोननि जे नेरसोनथि बेखौ जों बावनो मोननाय नङा आरो बिनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो साफ्रोम बर'नि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों मान होयो आरो बेबायदिनो दिनै बे दावहारु गारलाबाथा बसुमतारी बिथांनि गासिबो बिथिंखौ नोजोर बोनानै बिथाङाबो सासे हारिनि गेजेराव बागदा दैदेनगिरि बेखौ जों बयबो गनायो दा बेनि दारैनो जों बेवहाय नोंथांमोन बयनिसिमबो आरो नोंथांमोननि गेजेरजों जों बेखौनो खावलायो जे बर' माहारिया गावनि माहारियारि बादजों राव थुनलाइ राजखान्थियारि अधिकार गासैखौबो जोङो दिनै बे पर्यायसिम मोनफैदों आरो बिथांमोन बायदि साफा दैदेनगिरि थानायखायनो जों मोनफैदों आरो बेनि थाखायनो जोंनि गोदान जोलैया बिथांमोन बायदि मानसिखौ सिनायनांगौ आरो बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिखौ नोजोर बोनानै जों बयबो हारियाव हान्थिनो नाजानांगौ आरो बेबादि बाथ्राजों दिनै नोंथांमोननि जानानै नोंथांमोननि गेजेरजों जोङो बयबो जाहाथे हारि सिबिनायाव रावखौबो बावगारलांनो मोना आरो बिथांमोननि नेरसोनखौ जों अराय सम लालांनो हायो आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेरजों खावलायबाय गोजोन्थों। बिथाङा जिहेतु सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो दिनै बिथांनि जे बावहाय मुसुखा मोनसे दिनै बिथांनि ससे पासपर्ट साइजनि जे मुसुखा बेवहाय बेखेवबाय बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो जाय मुसुखाखौ बिटिआर सरकारजों लोगोसे दिनै बेवहाय बेखेवनानै होफैदों लरेन्स इस्लारि बिथाङा आं बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावो मानो बिथांमोनहाबो दिनै जिहेतु माहारिनि जि माखासे नेरसोन बिथांमोना बेखौ महर होलांनानै मुसुखा महरै गायसनलांनानै अराय माखासे गोजोन सानस्रिखौ फेहेरनो थाखाय बिथांमोना जे कन्ट्रिबिउसन होदों बेनि सायाव जों बिथांमोननि नाजानायखौ बिथांमोननि बेबादि जाफुंसार होनायखौ जोङो गोजोननाय बावहरो आरो फैबाय थानाय समाव गुबुन दैदेनगिरिजों लोगोसे बिथांमोनहा बेफोरबायदि माखासे नेरसोन गालांगोन होननानै जोंनि सिगाङाव बिबुंथि लाखिलांदों दा बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हामबाय होनानै बिथांमोननि बेबादि इनिसियेटिभखौ जों बरायो।